खोब मोजां खोथा आङो बुंनायनि सिगां गोजोननाय आरो साबायखर अननाय बावहरग्रोबाय जोंनि गार्लस कलेज क'क्राझार जाय कलेजखौ 1990 मायथाइयाव गायसनदोंमोन बेयो बिटिसिनि गंसेल' हिनजावसाफोरनि फरायसालिमा बेयाव देग्लाय बोसोरावहाय 1800 फरायसुलिफोर दङ आरो बेयावहाय गुबुन गुबुन हारिनि फिसाजोफोरा बेयाव फरायफैयो सान्थालि गार' राभा बेनिफ्राय राजबंसि मुस्लिम बर' असमिया बेंगलि आरो बागानिया गोबां दङ गासैबो फरायफैयो दिनै 4 नभेम्बर 2022 मायथाइनि दिनैनि दिनावहाय 37 खेब बोसोरसालिया बादायलायनाय जायखौ जोङो कलेज उइक होननानै बुङो बेखौ दिनै जागायबाय बे जागायनाय दिनावनो जोङो फ्लेग हस्टिंनि उनावहाय नैबे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ खालामदों बे हारिमुवारि हान्जा सुरनायखौ जोंनि बिटिसिनि मानगोनां MCLA बावखुंग्रिनि बिथां दनेस्वर गयारिया बेखेवनानै होबाय बिथांनिसिम आं साबायखर बावहरबाय आरो दिनैनि कालचारेल रेलि एबा हारिमु हान्जा सुरनायनि थीमा जाबाय कमिउनेल हारमनि आरो प्रग्रेस बे आयदाखौ जोङो मोजां नोजोर होदों मानोना बेवहाय जोंहा गोबां गुबुन गुबुन हारि धोरोमनि फरायसुलिफोर दङखाय जोङो गासिबो ज' खौसेथि थायो फरायो सोलोङो गियान आरजियो आरो बेनिफ्राय जों बारग'लांनानै न'खरनि समाजनि आरो रायजोनि हादोरनि साफा मोजां नोगोरारि हिसाबै गायसननो फसंनो थाखाय जों बेनिफ्राय दानानै हरनाय जायो गाम्बारि फेस्टिभेल जिहेतु नोंथांमोना लाफादों बेखौ कलेज उइक फेस्टिभेल हिसाबै थांनाय 2022 मायथाइसिम खुंबाय थानाय जादोंमोन नाथाय आङो 2022 मायथाइयाव बेवहाय गोरायुं जानानै फैनायनि उनावहाय बे कलेज उइकनि नामखौ माबा मोनसे नाम दोननो थाखाय जोङो सानलायलायबाय आरो बेखौ जोङो स्टाफआव रायलायलायनानै फोरोंगिरिफोरनि रायलायनानै गभार्निं बडियावहाय लाबोनानै बे कलेज उइकखौ गाम्बारि नामजों खुंनाय जाथों होननानै जोङो डिसिसन लाबाय बियो फोरोंगिरिफोरनि बयनिबो गनायनाय आरो गभार्निं बडिनि बेयो एप्रुभेल दङ बेनिखायनो दिनैनिफ्राय बोसोरथाम सिगांनिफ्राय बे कलेज उइकखौ गाम्बारि फेस्टिभेल मुङै मुं दोननाय जायो आरो बेजोंनो गथ'फ्रा जोंहा फरायसुलिफ्रा बायदिसिना हाबाफारिफ्रावहाय बादायनानै गावबा गावनि रोंगौथिफोरखौ दिन्थियो आरो फोरमायखानो लुबैबावदों जे फैगौ 7 फेब्रुवारिया जाबाय जोबथा दिन आरो बे जोबथा दिनावहाय जोङो ट्रेडिशनेल फुडनि सायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों बेनिखायनो आं बै दिनावबो बयखौबो खावलायगोन फरायसुलिफ्रा बहाय बाहागो लागोन बे हाबाफारियावहाय गुबुन गुबुन हारिनि गावबा गावनि दोरोङारि जानाय लोंनाय संनाय खावनायनि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय बेवहाय जागोन बेबो जोंनि बे फरायसालिमायावहाय फरायनाय गुबुन गुबुन हारिनि हारिमुखौ सन्मान होनाय मान होनायनि बा स्वीकृति होनायनि मोनसे हाबाफारि गुन गोनां सोलोंथाइया आथिखालाव खोब दरकार जाबाय आरो गोनांथार जाबाय बेनि सायाव सारा नैबेनि गोरायुं हिसाबै मा बुंनो गुन गोनां सोलोंथाइ बेयो खोब इम्पर्टेन्ट आरो कारेन्ट टपिक आथिखालाव गुन गोनांल' नङा एक्सपार्टाइजबो जानांगोन एक्सप'जारबो नांगौ जायो बेवहाय गुन गोनां होननाय लोगो लोगो फरिखायावहाय सेमिस्टार फरिखायावहाय BA बा ग्रेजुवेसननि फाइनाल फरिखायावहाय 8 CGPA 9 CGPA 10 CGPA मोननायानो गुन गोनांखौ फोरमाया गुन गोनाङा फोरमायगोन बेखौ ग्रेजुवेसन लानायनि उनाव एबा सोलोंथाइ लानायनि उनावहाय जाय सरकारि साख्रि प्राइभेट साख्रि मोनबाथ' मोनबाय मोनाब्लाबो गुबुन गुबुन एन्टारप्रेनिउरशिप बेलायावहाय आयदाफ्रावहाय गावखौ बावसोमनानै खामानि मावनानै जानायनि जायफ्रा रोंगौथि एबा एक्सपिरियेन्स आरो केपासिटि लानानै थांनो हाबाय बेफोर गासैखौबो आथिखालावहाय गुन गोनां सोलोंथायाव हमफानाय जायो फैगासिनो दं हायार सेकेन्डारि फाइनालनि जिथु आनजाद मा बुंनो बेयाव जोंनिफ्राय गासै 374 फरायसुलिफ्रा फरिखा होगोन जोंनावनो सेन्टार दङ जोंनि कलेजनिल' बे सेन्टार बेवहाय आं आसा खालामदों गोबां फरायसाफ्रा
फरायसुलिफ्रा मोजाङैनो पास जागोन बेनिफ्राय थांनाय बोसोरनैसोनि सिगांनिफ्राय आङो मोनसे मिशन लादों बे जाबाय एडप्टेड स्टुडेन्टस जोंनि फोरोंगिरिफ्रा सासे सानै नङा सोरबा साथाम गाहाम स्टुडेन्ट एडप्ट खालामो नाजावनानै लायो आरो बिसोरखौ गावसोरनि फिसाजो बायदि बियादै बियानै बायदि माने आंगो खालामनानै बिसोरो जोथोन लानानै फोरोंबोदों जोथोन लाबोदों आरो बेबायदि फरायसुलिफ्रा माने थांनाय बारावबो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामावहाय साबसिन रिजाल्ट खालामदों एइबारबो बिदिनो 40-सो दङ एडप्टेड स्टुडेन्टफ्रा बिसोरनि रिजाल्टआ साबसिन जागोन होननानै आं आसा खालामदों आरो जायफोर एडप्टेड जायाखै बिसोरबो मोनसे चेलेन्ज लानानै फरायगोन जुजिगोन आसा खालामदों बे बारावहाय जोंनि टटेल पार्सेन्टेजआ बारायगोन आरो फार्स्ट डिभिजननि पार्सेन्टेजआ बारायगोन आरो सरकारनिफ्राय होनाय जानाय आसनि स्कुटिनि आसनि 80% नांगौ बेनि थाखाय आरो बेखौ मोननो थाखायबो फरायसुलिफ्रा रिजाल्ट लाबोगोन होननानै आं आसा खालामबाय आरो आसा खालामनायजों लोगोसे आं साफ्रोमबो फरिखा होग्रा फरायसुलिफोरनो माने बोर सारस्रिहरबाय